बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाइ एबा BKWC नि राङारि मददजों गलाघाट जिल्लानि उरियामघाटआव थानाय धनस्रि जिल्ला बर' वेलफेयार एस'सियेसन आरो बड'सा क्लाबनि बानजायनायाव दिनैनिफ्राय रंजालि नगर जयन्तिपुर स्टेडियामाव फुटबल बादायलायनाय एबा BKWC काप फुटबल टुर्नामेन्ट दिनैनिफ्राय जागायदों। आरो बे जागायनाय हाबाफारियाव आं गावनो जायगानि सासे बे काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा हिसाबै थानो मोननानै मोजां मोनदों। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव बे आसाम नागालेण्ड बर्डारनि बर्डार मेजिस्ट्रेट आसामनि प्रियब्रत हाजरिका मानगोनां बिथाङा बेखेवगिरि महरै बाहागो लादोंमोन आरो धनस्रि जिल्ला स्पर्टस एस'सियेसननि गाहाय नेहाथारि प्रमानन्द लाहन मानगोनां बिथाङा फिरफिला बिरहोगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन। आरो दिनै नुनो मोनदों जे गिबि सानावनो खाथिनि नागा गामिनि जतय आरो अल रालान होननाय फुटबल हानजाया बाहाय बाहागो लाफैदों आरो जायगानि गर्खा एफसि आरो उरियामघाट रेंमा एफसि बर'फोरनि बेयो बाहागो लादों। आं सानो बेनि गेजेरजों बे ओनसोलाव मोजां फुटबल गेलेनाय बा जोलुर गेलेनाय जों नुनो मोनगोन। आरो बेनि गेजेरजों आथिखालाव जिथु आसाम आरो नागालेण्डनि सिमा ओनसोल हिसाबै बेवहाय बायदि बिथिंनि सायाव जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय बा मोनसे सावरायलायनाया माने बेरखांबाय थायो। बेफोरबो जोंनि मोनसे बेसेखिथि गोसोनि गेजेरजों बेयो जोबलांगोन बा बेयो जोबनायाव बे गेलेहोनायाबो थोजासे मदद होगोन होननानै आं सानो। आरो बेनि गेजेरजों जोंनि बर' कसारि काउन्सिलनि जा थांखि जे बर' हारिखौ बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोर, सेरखाय बेरखाय थानाय बर'फोरखौ रांखान्थि, समाजखान्थि, हारिमु, गेलेनाय, धोरोम बायदि बिथिङाव जों जौगाहोनायनि मोनसे मिजिं दङ। आरो बिनिनो मोनसे बियो बिदिन्थि बुंनो हायो। दिनै बर' कसारि काउन्सिला बड'सा क्लाबनि बानजायनाय एबा धनस्रि जिल्ला बर' वेलफेयार एस'सियेसननि बानजायनायाव जिथु उरियामघाटनि जयन्तिपुर स्टेडियामाव गेलेहोनाय बे फुटबल बादायलायनाया, आं मिजिंथियो बेयाव बाहागो लानाय फुटबल गेलेगिरि बिथांमोननि अनगायैबो जोंनि रायजो राजा आरो जोंनि बर' माहारियारि आफादफोर, एबसु जाथों, बर' थुनलाइ आफाद, UBPO, बर' अनसाय आफाद, आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद बा गुबुन गुबुन आफादफोराबो जिहेथु मदद हेफाजाब होलायलायदों, बिथांमोननि मदद हेफाजाबाबो अराय बेयाव थागोन होननानै आं मिजिंथिबाय। হয়, আমি খান জানা জানা মানুহ আৰু আগে দেবী আগবঢ়াই যাব, সেইটো কাৰণে বেছি ভাল লাগিছে। আপোনাৰ চাইডত কিমানটা টিম আহিব গুৱাহাটী? হা? কিমানটা টিম আহিব ইয়াতে খেলিবলৈ? নাগা চাইড পৰা কিমান? নাগা চাইড পৰা এইটোবাৰতো ৰালান আহি আছে, ৰালান বস্তি মানুহ। আজি অলপ পিছতে খেলিব আৰু এইটো পিছতে নেক্সট টাইমতেতো হ'লে বেছি মানুহ আহিব ভাৱনা আছে।